हेलो आंनि गोदान मोनसे भिडिअआवहाय नोंथांमोनखौ बरायनाय थाबावबाय स' बहुत बरिं मोनदों दिनैहाय एखेबारे मा होनगोन आरो अखाबो हादों ओमफ्राय सान्दुं एसे दुंदों आरोना अखायाबो बांद्राय हायाखै दहाय फुङावहाय हादोंमोन एसे बुरजायैनो ओमफ्राय दायो एसे गारथ'बाय बेनिफ्राय आरो खामानि गैया दङ बेनिखायनो मा खालामगोन मा मागोन जादों स' बिदिब्ला आं बारियावहाय मा दं मा गैया नागिरनि थ'दो बिदिब्ला आंजों लोगोसे नागिरफानि बेयो सबाइ बिमा बारि आरोना ओमफ्राय बारा एसे फिथाइथ' थायाखै थेवब्लाबो जाजागासिनो दं आरो बायनानै जानाङाखै जाथावथाव नुनायखाय जाबाय आरोना आङो वाव जानो जाथ'वाखै आरोना नै दासो जाहांदों एसे कालार गाहांदों थेवब्लाबो आंखौ जानो लुगैबाय आरोना जानो लुगैबाय आं लोगोफोर सम जायाबाबो जानोसै खायसे हुगारलायबावासै गोखै गोखा मोननैबो दं गोखैथार मोनबाथाय माने एसेबां गोखै जाया दे जानोबा खबर खालामबानो जाबाय ने थाइसेबाबो दोनगोन दे आं लोगोफोर बारा थायाखै आरोना देग्लायसो गोदान थांनाय बोसोराव थायदोंमोन आरोना थायनायालाय थाइनै ना थाइथामल'सो थायदों रावबो मोनजायाखै आंथ' थालखौनो मोनासै बे खेबाव हले सबबो राननानै जागोन सोरबाफोर जानो गोसो दंब्ला फैबानो जाबाय आंजों लोगोसे जाफानो नै बिथिंजाय दङ बे फांसेयानो आरोना नै थाइदों थाइनायाथ' देरानो दङ बेयावबो दंबावो आरोना बेवहाय दङ थाइजौ फिथाइ ना मा होननानै बुङो नोंथांमोना नायनानै सिनाय मोनगोन सोर मा होनोथाय जोंथ' थाइजौ खहे होननानै बुङो आरो नै बेला सोर मा होनोथाय आरो नैबेबो मोनहाया नै बिदियाव गोजा जायो आरोना जाबाथाय जाजानाय टाइम जाबाथाय बेयाव गोजा जायो बेखौ नागिरदों आङो सोरनियाबा सोरनियाबा गोजा ओंखारबाय नामा होननानै गैयाथ'
नै गाज्रि जाबाय बेफोरो वाव फाइनालि आं नागिरना मोनमारबाय नै या बेयावहाय दङ जाम फिसा जारा फिसा जाथि आरोना बियो गिदिर नङा गोजौआव दङ आरोना नुहुराखै दंबावोमोन नाथाय माने दालायखौ सिमावना होबाथाय स्र' गोलैजोबखागोन दालायखौ माने बे फिथाइ थायनाय दालायखौ दानस'नानै लासै हानहरनो हाब्लासो गाखोनो हाब्लासो मोनजागोन आरो नङाबा मोनजानाय नङा थेवब्लाबो आं खानानै जानो सेस्था खालामनि र' एमान मोननानै दङ सिरिजोबखागोन जै दालायखौ सोमावनानै होयो बेसांखिनिल' बेखौनो जानानै गोजोनसै